बिजनी बलामगुरि दालाइसा एबसुनि 22 बोसोरसालिया जथुमाया गाहामैनो जानानै थांबाय। चिरां जिल्ला बिजनी बलामगुरि दालाइसा एबसुआ थांनाय सानखालि 22 बोसोरसालिया जथुमा खुंफुङो। बे खुंफुंनाय जथुमाया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाहामैनो जानानै थाङो। फुंबिलिनिफ्रायनो बे जथुमाया फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं बावनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। बेबादिनो जथुमायाव थान्दैमेल, गेवलां मेल हाबाफारिबो लानाय जायो आरो थान्दैमेलनि गेजेरजोंनो बिजनी बलामगुरि दालाइसा एबसुनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौबो दानानै लानाय जायो। गेवलां मेल हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारी, बलामगुरि बिसिडिसिनि मासिगिरि कृष्णकान्त नार्जारी, बलामगुरि बाजार कमिटिनि आफादगिरि गोसोखां मुसाहारि, बलामगुरि दालाइसा एबसुनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि क्लाबनि बिबानगिरि आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फोरोंगिरि मेलेमजिबिफ्राबो बाहागो लायो। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम बलामगुरि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियावनो फैबाय थानाय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बे समाव जोंनि बलामगुरि दालाइ आफादा 2 बोसोरसालिया जथुम्मा बेखौ दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों लानाय जादोंमोन। बेवहाय फुंनिफ्रायनो हाबाफारि बायदियै जोङो आफादनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मुंख्लंफोरनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, लोगोसे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै दा बावनाय, बेफोरबायदि हाबाफारि लानायजों लोगोसे थान्दै सावरायनाय, लोगोसे गेवलां मेल बेबायदि लाबोनाय जादोंमोन। थान्दै बे सानसेनि हाबाफारियाव जोङो फिरफिला बिरहोजेनगिरि हिसाबै जोंनि दालाइ आफादनिनो आगुनि आफादगिरि गंगा मुसाहारि बिथांखौ जोङो मोननो हादों। बे समाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनगिरि हिसाबै जोंहा आगुनि बारग' गाहाय नेहाथारि मुस्रि अलंबार ब्रह्म बिथांखौ हांख्रायनानै लिंहरदों। बिथाङाबो जोंजों बाहागो लाफैदों। लोगोसे थान्दैमेल बेखेवगिरि हिसाबै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि आदा राजा बर' बिथाङाबो बाहागो लाफैदों। लोगोसे गेवलां मेल बेखेवगिरि हिसाबै जोंनि आगुनिनो बलामगुरि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दुफां बसुमतारी बिथाङा फैदों। लोगोसे गाहाय आलासि हिसाबै बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गागि आफादगिरि आदा सुबिलाल दैमारीजों लोगोसे बलामगुरि बिसिडिसिनि मासिगिरि कृष्णकान्त नार्जारी, लोगोसे जों बलामगुरि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांखौबो हांख्रायदोंमोन, नाथाय बिथाङा दिनैनि समाव माखासे जाहोननि थाखाय नुजाफैनो हायाखिसै। लोगोसे बलामगुरि बाजार कमिटिनिबो मानगोनां आफादगिरि गोसोखां मुसाहारि, जों बिथांमोनखौ बे समाव मोननो हादों। लोगोसे खोब गोजोननाय मोन्दों जाहाथे जोंनि नैबे हाबाफारियाव ग्रोम ग्रोमै गोबां फरायसाफोरजों लोगोसे गामिनि मोनफ्रोमबो क्लाबनि जे सोद्रोमाफोरा जोंजों नुजाफैदों, दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनायखौ जों खोब गोजोननायजों साबायखर बावहरबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।